दिनै इउपिपिएल भेरगाव जिल्ला कमिटिनि थामथि बोसोरसालिया जथुम्माया जानानै थाङो। थामहिनबा मैयानिफ्राय नैबे भेरगाव समष्टिनि जाबांगा फोथार प्राइमारिनि सिङाव थानाय बेतपुरनि भेरगाव होननाय गेलेग्रा फोथाराव भेरगाव ब्लक कमिटि आरो भेरगाव जिल्लानि बे जथुम्माया जादों। दिनै फुंबिलि समाव फिरफिला दैखांनायजों लोगोसे थान्दै मेल जिरायो आरो बे थान्दै मेलाव भेरगाव समष्टिनि सिङाव थानाय भेरगाव जिल्लानि सिङाव थानाय मोनबा समष्टि बे समष्टिखौ गोख्रों खालामनो थाखाय राजनैतिक भावे माखासे बाथ्राखौ सावरायनाय जायो आरो थांखिबो लानाय जायो। जाय समष्टियाव प्राइमारि सिङाव बुथ कमिटि दानो हायाखै, मेम्बारशिपा मोजाङै ड्राइभ जायाखै, बेफोरखौ मोजाङै खालामनो थाखाय दिनैनि जिल्लानि थान्दै मेलाव थांखि लानाय जादों आरो बेयाव मिरु इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा बाहागो लादोंमोन आरो बेनि उनाव जोंहा गेवलां मेल जायो, जेराव भेरगाव जिल्लानि गार्जेन इएम मानगोनां राकेश ब्रह्म बिथाङा बेखेवगिरि महरै आलासि महरै बाहागो लाफैदों आरो गाहाय आलासि महरै बिटिआरनि डिपुटि चिफ बिथां गोविन्द बसुमतारी बिथाङा बाहागो लाफैदों आरो गोजोनथाव बाथ्रा बे गेवलां मेलनि गेजेरजों जोंनि 32 नं भेरगाव समष्टिनि सिङाव थानाय गुबुन गुबुन प्राइमारिनिफ्राय 150सो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय इउपिपिएल दोलाव योगदान जाफैदों। बिथांमोना जोंनि इउपिपिएल दोलोनि खामानि मावनाय, इउपिपिएल सरकारनि खामानि मावनाय गासैखौबो मोजां मोननानै बिथांमोना इउपिपिएलआव योगदान जाफैदों आरो बिथांमोनखौ जोङो गोख्रोङैनो बरायनानै लादों आरो दिनै बे गेवलां मेलाव 5000निबो बांसिन सुबुङा बाहागो लाफैदों। जुदिअ गोबां दिनैनि थारिखआव गोबां हाबा हुखा बायदिसिना बेस्थता दङ, थेवब्लाबो 5000निबो बांसिन रायजो राजाफ्रा बाहागो लादों। बेनि गेजेरजों जों बुंनो हायो भेरगाव जिल्लाया राजनैतिक भावे इउपिपिएल दोलो हिसाबै गोख्रों जाबोदों आरो फैबाय थानाय समाव इउपिपिएलनि आखायावनो बे मोनबा समष्टियाबो उद्धार जागोन, बेखौ जोङो बुंनो हायो। उन्दै बैसोआव हाबा जानाय एबा 18 बोसोर बैसोनि सिङाव हिन्जावसाफोरखौ हाबा खालामनाया बियो आयेन मथे बेरेखा एबा बे आयेननिखा, बियो दिनैनि बाथ्रा नङा। बेयो भारतनि संबिधानावनो दङ, भारतनि आयेनावनो दङ आरो उन्दै बैसोआव हाबा जायोब्ला गोबां जेंना सोमजियो, न'खरनि जेंना, समाजनि जेंना, बायदि बायदि जेंना भारतनि संबिधानावनो दङ, भारतनि आयेनावनो दङ आरो उन्दै बैसोआव हाबा जायोब्ला गोबां जेंना सोमजियो, न'खरनि जेंना, समाजनि जेंना, बायदि बायदि जेंना। बे मोनसे जेंनाजों गोबां जेंना सोमजियो। दा बेखायनो उन्दै बैसोआव हाबा लानायखौ जोङो गोबां आफादफ्राबो एवारनेस खालामनानै बादा होबोदों, फरायसा आफादफ्रा, गुबुन गुबुन NGOफ्राबो बै समाव बादा होबोदों। नाथाय माखासे स्रोदै जायफोरा पुलिसनि खौरां होआलासै बा गुबुन गुबुन NGOफोरनि आफादफोरनि सिम खौरां होआलासे स्रोदै हाबा खालामखोमादों, बेबायदि हाबा खालामखोमानाया सोलिगासिनो दङमोन आरो बेखौनो गोख्रोङै होबथाथारनो थाखाय आसाम सरकारा थांखि लादों आरो बे थांखि मथे 18 बोसोरनि उन्दैनि बैसोनि सिख्लाफोरखौ हाबा खालामग्राफोरखौ मैयानिफ्राय हमनायनि जि मोनसे अपारेसन खालामदों, बेयाव गोबाङानो हमजादों आरो जोंनि उदालगुरि जिल्लानिफ्रायबो हमजादों, जोंनि भेरगाव समष्टिनिफ्रायबो हमजादों। बियो मोनसे दन्दनीयखा आरो दन्दनीयनि थाखायनो बेयो हमजादों। नाथाय बिथांमोननि केसखौ बिजिरगोन। आयेना बुंनाय बायदिब्ला, SPआ बुंनाय बायदिब्ला माने 15 बोसोरनि सिंनिखौ हाबा खालामनायखौ जेलाव हरनाय जागोन आरो 15 बोसोरनि सा नाथाय 18 बोसोरनि सिंनिखौ माने केस हिसाबै होनानै बिथांखौ माखासे तदन्त खालामनाय जागोन होननानै बुंनाय जादों आरो बे हिसाबैनो पुलिसा बा आयेननि खामानिखौ मावगासिनो दङ। आं खावलायगोन जाहाथे एबारनिफ्राय बयबो सांग्रां जायो। उन्दै बैसोआव हाबा जानायखौ गोबां अर्गेनाइजेसनफ्रा बुंदोंब्लाबो खोमा होआखैमोन, नाथाय दिनै आयेना गावनि खामानिखौ मावबाय। दा बेखायनो जोंनि साफ्रोमबो समाजनि दैदेनगिरि, बिमा बिफा, बिगोमा बयबो सांग्रां जानाया मोजां। उन्दै गथ'खौ जों जाहाथे
गोसो थोलायदोंब्लाबो मोजां मोनलायदोंब्लाबो जोङो जाहाथे बिसोरखौ बुजायनानैब्लाबो लाखियो जाहाथे जोङो हाबा होआ नङाब्ला दिनै हमजानाय बायदि गाबोन हमजागोन बायदि माखासे परिबेसा जोंनि गेजेराव दुखुनांथावै फैगोन।